खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाय गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आं माने बैसागु बोथोरनि बयखौबो खनसे बरायहरनाय जाबाय आरोना बैसागुआ बारा दिन गैला नालाय नोंथांमोनखौ बैसागु बोथोरनि बरायबाय आरोना खनसे जोंहा नै दिनैनि बे जायगायाव दंफैयो दिनै मोनसे माने बैसागु एलबाम बानायनो नागिरदों आरोना जोंहा एकदम माबानि सुदेम सना दंफैयो ओमफ्राय जोंहा बै सामथाइ राजा माबा बानायग्रा फुथुला सर्ट फिल्म बानायग्रा बिथांजों बेजों माने सर्ट मुभि बानायनो माबा एलबाम बानायनो नागिरदों आरोना बेखौ जों माखासे शुट लानो होननानै नै दंफैजोबो जों फैग्रोबाय जायगायाव ओमफ्राय दसे थानानै बिसोर मोनफैसिगोन आरोना बोथोरा एसे गाज्रि जादों एसे खोमसि खोमसि नुनो हागौ आरोना ओंखायनो माने भिडिअखौ एसे माबा खालामनानै नायदो नोंथांमोना दा इसोरखौ जों मोनफैगोन होननानै दसे नेथ'नोसै आरोना दा फैबाय थाबा नायदो देखायलांबाय थानोसै आंबो मधुपुर मोनफैबायलै जोङो नैबा मधुपुरनि माबाया नैबेबायदि बहुद बरिया मधुपुर हाजोआव थांग्रोसै जों दायो बैयाव मोनसे माबा दङ दखान दं आरोना बेयाव थांग्रोसै एसे बायदिसिना जानानै लोंहैनानै लासै जों जाहैसै लोंहैसै जों दसे एसे गोबाव जाबाय जों मोनफैनाया खोमसि मोनलायलाय नुदों आखा दिनै बोथोरा बोरैबाना मधुपुर हाजोनि सिनारियानो एकदम दिनै गाज्रिलै एसे बोथोरा गाज्रि ना बोरैबा खुवा नुदों जोंना आर्टिस्ट बिथांमोना मोनफैयैखाय दसे नैबेयाव एसे बेरायफैबाय आरोना नैबेयाव मोनसे पिन पइन्ट दं आरोना नै दखाना एसे निसा फाग्लाफोरनि एसे माबा दं बेयाव आरो नैबिथिंबो बायदिसिना सावनानै फानो आरोना बेयाव फैग्रोबाय फार्स्टआव बेलेग दिनाव बोथोरा बिराद मोजां जायो गेजेराव खिन्थु दिनै एसे बोथोरा गग्लांलाना बारा थिग जायाखै नैबाव मा मोनोथाय नायनि र' दखानाव बेसेबांबा गोबाव नेहोबाय आरोना जोंखौ नै मोनफैबाय आरो नै गारिया नै उथिंसै आं दा दसे थानानै खाथियाव थांनानै देखायनो सेस्था खालामसै आरोना नायबानो जाबाय नोंथांमोना उल्था सुरा नै गासैबो मोनफैजोब्बाय आरोना नै जोंना हिर'आ मोनफैबाय माब्रै मोजां दंना मोजां ओरैनो मोनबेसेसो बानायखो देग्लायथ' मोनसेल' ओमफ्राय थांनायाव मोनसे बानायदोंमोन नै बेजों सेकेन्ड प्रजेक्ट जागोन आंनि बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट गासिबो अनसायनाय मोनगोन होननानै आसा थाबाय थांनाय माबाया एलबामा मामोन नामा लनलि फिलिंस लनलि ना जागोन दे डिसक्रिपसनाव होना होनांगोन ओरैनोबाबो माबाया थांखाबाय खोमा ना बेसेसो थांखो लनलिया 1,70,000 दानो नायदोंमोन जोंना 73 थांबाय आरोना आसा खालामदों देबारबो एसे इउनिक इउनिक बानायगोन ना नायलांबाय थादों नोंथांमोना आं एसे एक्ट्रिसखौ देखायनोसै आरोना हिर'इनखौबो जोंना हिर'इना मोनफैबाय आरोना नै माबोरै खबरा मोजाङानो देग्लायथ' मोनबेसे बानायखो ओरैनो दा बेजों दोंथाम जानानै दं दोंथाम आरोना मामोन थांनाय एलबामा मामोन जेनेबा थांनाय एलबामा मोनसे देमसि मेथाइमोन आरो सोर जाखो होननाय ओमफ्राय मोनसे आरो मामोन नोंनि महर ओमफ्राय बे मोनसे फैगासिनो ओमफ्राय आरो मोननै फैगासिनो गासिबो बैसागु गोजा नामा औ बैसागु गोजा आच्छा ठीक আছে जोंनानै बर' सिख्लाफ्रा लाजिना खारजोब्बायसो इसोर साइड मोसाग्राफ्रा खारजोब्बायसो नै र' दा मोसाबा लागोन र' नोंसोरखौ नै बिथांमोना साइड एक्टर गोजा आरोना नै हा गुलायग्रा गाखावग्रा साइड एक्टर गोजा नै बिसोरो माबोरै माबायदि जोंहा फंबाया मोनसे भिडिअ बानाय जाहैगोन आजि बेवहाय माने एसे फंबायखौ हेफाजाब होनो थाखाय फैदों आरोखि आच्छा साइडआव मोसागोन नङा होमबा साइडआवथ' आं मोसाया मोसानायाथ' ओरैनो हेफाजाब होफादों होगोन आरोना दे बिदिबा गासिबो सफैजोब्बाय गारिया मोनफैबाय आरोना फैगासिनो नै मोसाग्रा साइड मोसाग्राफ्रा गासिबो सफैजोब्बाय बोथोरा मोजांबा खिन्थु बहुत मोजांमोन बोथोरा एसे गाज्रि जाना होबायना माफोरखौ बारा थिग नुनाय नंला आरोना बिसोरनो गासिबो फैजोब्बाय साइड मोसाग्राफ्रा फैजोब्बाय जोंना नैबे बाबुखौ माबानो आरोना नैबे जिथुनाखि एलबामनि माबा कमेडि रल नैबे राजानो होबाय आरोना माबाखौ नैबेमोन सेलेक्ट खालामनाय इया लाजियोनो खिन्थु नैबेनो होबाय दायो इसोर गासिबो मोसाजोबगोन आरो नैबे बाबुआथ' माथो एक्टर बायदि जाना फैथारदों माथो गासिबो सेटआप खालामजोब्बाय दसेनि उनावनो नुसिगोन आरोना एलबामा सोलिसिगोन शुटिंआ नैबे उनथिं नुबोनायफ्रा साइड मोसाग्रा गोजा आरोना ओमफ्राय माखासे फार्स्ट मेथाइखौ एसे माबा मोसानो थाखाय एसे माबा खालामगासिनो दं प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना बेखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो
शुटिंनि हाबाफारिनिबो जागासिनो दं आरोना बे माखासे मेथाइखौ माने फार्स्ट टाइम मोसानाय नालाय एसे प्रेक्टिस खालामगासिनो दङ प्रेक्टिस खालामनानै जुदि प्रेक्टिसा जुदि फुल जायो माने मोसानाया स्टेपा मोजां जायोब्लासो माने बेखौ शुट खालामगोन नालाय दा प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना नै बिथिंजाय नैबे साइड मोसाग्राफ्राबो थाब फैजोब्बाय गासिबो साइड एक्टरफ्राबो साइड एक्ट्रिसफ्राबो सब फैजोबबाय आरोना गासिबो प्रेक्टिस खालामगासिनो दङ जोंहा एक्ट्रिसखौ मोसानो फोरोंगासिनो दं आरोना नै बिथिंजाय ओमफ्राय नै बिथिंबो साइड मोसाग्राफ्रा दंफैखाजोबसै सेंग्राफ्रा रेडि ना मोसानो मेथाइखौ गोसोआव दंना गैया देलाय खनलाय ससे औ देलाय ससे खनना होदोब्रा नै खेंगेट मोनखालायनाय एक्ट्रिसफ्रालाय गोसोआव दंना गैया मेथाइखौ हा मोसाया सोर मोसागोन खारला जोबबायसो माबा एक्ट्रिसफ्रानो बे समाव शुटआ मोनसे स्टेपआ कमप्लिट जाबाय आरोना बे मोनसे फिसा मोनसे शुटखौ माने बिसोरो शुट खालामसिगोन बेखौ जाबाय नालाय आं खनसे एसे देखायनोसै आरोना मोसानो फोरोंगासिनो आरोना ओरैबायदि खस्थ' माने आंथ' शुटिंआव बिदि फैफेराखैमोन नालाय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओरैबायदि खस्थ' माने मोनसे स्टेपआवनो बहुद बार सोलोंनांगौ जायो आरोना बहुद बार खालामनांगौ जायो आरो मानसि बुरजा ना हारसिंबाथ' थाब जायो खिन्थु मानसि बुरजा नालाय थाब जाया एडजास्ट जायाना आरो शुटिंआवबो एकदम एक्जेक्ट जाथारनांगौ नालाय माने बहुद खस्थ' जायो आरोना बहुद बार होनांगौ जायो सोलोंनांगौ जायो बेखौनो माने बार खालामगासिनो दं आरोना मोनसे मेथाइ कमप्लिट जानो बहुद टाइम नांगोन खिन्थु नायबानो जाबाय नै बिराद बार सोलोंगासिनो मोनसेखौनो एक्टरानो जाबावखैसो थाबनो शुटिंआ बेबायदिसो आरो ओरैबायदि खस्थ' माने बिदि शुटिंआव फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैनायखाय माने बिराद सहज नुदोंमोन ना मालायनि एलबाम बानायनायखौ दिनै फार्स्ट टाइम फैनायखाय मिथिबाय आरोना मोनसे स्टेपआव माबायदि खस्थ' नांगौ माबायदि सोलोंबाय थानांगौ जायो नुवाखै माबायदि सोलोंगासिनो दं मोनसे स्टेपखौनो मालाय एक्ट्रिसाथ' एक्सपार्टखा नालाय खनसेयावनो जायो नै हिर'फ्रासो जायाखै थाबनो स्टेपआ दाबो मोनसेयानो जायाखै आरोना स्टेप मोनसे जानोनो बहुद टाइम नांगौ माने सोरबा सासे रोंबा सासे रोङा सोरबा सासे रोंबा सासे रोङा रोंनायाथ' माने एसे एनै रोंबाबो माने एडजास्ट जाया आरोना थाब जाया मेथाइआबो गोदान नालाय सेंग्राफ्रा माने दासो मेथाइ खोनाजेनदों नालाय स्टेपखौ टाइम लादों आरोना बानायनो ओरैजाय हाजोआ दं नैथिंजाय बोथोरा एकदम जोमै जानायखाय बारा थिग जायाखै आरोना सान्दुं गोसाबा खिन्थु बहुद बरिया नुगौमोन माबाखौ सिनारिखौ आरोना दा सिनारिया बारा थिग जायाखै आरोना नै बिथिंजाय लांदांनि स्टेप बानायगासिनो दं आरोना इसोरबो शुटिंआ जागोन ना जालाथाय अखाया एसे मोजाङैनो हाबाय माथो गासिबो गारियावसो एब्रेजोब्बाय नै जागोन ना जाला खनसे सोंनांगौ बिसोर गासिबो एब्रेजोब्बाय नै बिथिंजाय हा जागोन ना जालालै माथो एब्रेजोब्बायसो गासिबो दे एसे खोन्थाना होदोलै जागोन ना जाला शुटिंआ जागोन आसा खालामगोन 100% फोथायनाय दं जोंहा अखायानो गारला माथो बिदि अखाया हागाया नङा एसे जारला खालामबाय आरो एसे बिराद गाज्रि खालामबाय नै अखाया बिराद गाज्रि हाबाय नै फ्रि बिदि अखा गारा नङा गासिबो गारियावसो एब्रेजोब्बाय आरोना नैबे टमटम गंनै लाबोदोंमोन टमटम गंनैयावबो सब एब्रेजोब्बाय ओरैबो गंसे दं बेयावबो एब्रेजोब्बाय बायदि दं नैबावबो एब्रेजोब्बाय आरोना दसे नेनायसै जागोन ना जाया जानायथ' बारा आसा गैखाला बारु आसायाथ' खमखासै माबायानो गारनो रोंलाबाबो ओरै बानायबावनो दा केमेरा सेमेरा दै हाबजोबलायनायसो जागोन दसे बिदि अख्रानिफ्राय बानायबा अखाया बिराद गाज्रि हाबाय आरोना होमबाबो फैनायनि मोनसे शुट लालांथारनोसै होननानै बानायबाय आरोना बैयाव बानायगासिनो दं बिसोरो नै उनथिंजाय फिसानो आं थाङासै अखा हाबाय नालाय बिसोरो लाहैबाय थाबाय आरोना बारा मानसि बुरजाखौ लायाखिसै सिंगोलफोरखौ लाबाय आरोना सानैजों डाबलखौ लाबाय ओमफ्राय जों थांदेराखिसै
बिसोर माखासे मोननैसोल' सुट लानो होननानै थांबाय आरोना बिसोर अखाया एकदम गाज्रि जाबाय नानै बेखौ बानायखांनानै थांसै होन्दों आरोना न'नि मोननैसो सिनारि दं बेखौ लाहैनोसै होन्दों आं बे न'नि सिनारिखौ लानो थांफाबाय थाला खोमा थांनाय जायोबा देखायनोसै आरोना थांनाय जायोना जाया टाइमाबो बहुद लेट जाबायना अखाखौ नेबाय फारसेथिं ओरैजाय मोसानो सोलोंबाय बेयावनो बहुद टाइम लाबाय ओंखायनो माने टाइमा अभार जाबाय 12टा 1टायानो जाबाय खोमा दा हायोबा थांसै हायाबा थांला थ' आं उननियाव माबाखौ देखायलांबाय थानोसै आरोना नायलांबाय जाबाय नोंथांमोना ओमफ्राय नै साइड एक्ट्रिसफ्रा एकदम माबाया गैला नालाय बेयाव रिल्ससो बानायबाय थाबाय आरोना बिसोरो गावसिनि माबा स्टेपआ फैथ'वाखै नालाय अखा हानानै लानो हायाखिसै नालाय बेहाय माने बिसोरो गासिबो रिल्ससो बानायबाय थाबाय आरोना एक गुलि दुइ सिखार जाहैखायो खामानिया फारसेथिं ओरैजाय शुटिं सोलिबाय थाबाय फारसेथिं नैबिथिंजाय माने रिल्सआबो बिसिना सोलिबाय थाबाय नै जोंहा डान्स मास्टारा फोरोंगासिनो दं आरोना रोङा बिसोर माने मोसानो रोङा नालाय डान्स मास्टारा नायनो सुखुथारला माने बिसोरनिखौ ओंखायनो माने देखायथारनो नागिरबाय माने गलाब बिबार बांसिन दङ जेरै हागौ जेरै रिल्स बानायगासिनो दङ 1 2 3 स्टार्ट गलाब बिबार होनना प्रप'ज खालामा थास' बिबार होनना बरिया जायोलै मालाय सिनासो नै हाया माने खनसेम जाखायोना सिनासो आंलाय नोंखौ सोंदों आंलाय नोंखौ 1 2 नै जाय जेरै हागौ रिल्स जानोसै आंलाय नोंखौ सना रेडि लागाव आंलाय नोंखौ सना जमाब्रा बिराद गोबाव शुटिं लानानै एबार जोब्बाय आरोना शुटिंआ बेनि उनाव जों थांनो ओंखारबाय अखाया गाज्रि बोथोरा गाज्रि जाथारबाय नालाय थांथ'नोसै आरोना बेयाव माखासे स्टेपखौ लाथ'लानो ना न'आव मा शुट लानो गोनांखौ न'आव लाहैग्रोनोसै होनदों आरोना ओमफ्राय जों बेनिफ्राय थांथ'नोसै आरोना बोथोरा गाज्रि जानायखाय माने लानो हायाखिसै नालाय थांथ'नोसै होनदों गारिखौबो गारि गाखोजोब्बाय बिसोरबो गारि गाखोजोब्बाय आरोना जोंबो गारि गाखोनोसै थांबाय थानोसै आरोना अखा हानानै हटेलाव साहा लोंहैबाय गासिबो जमा माखासे थांग्रो आरोना जों गारि गंसेनो जमा साहा लोंहैबाय गोजांखौ लोङो नामा बिराद गोजांबाय ओंखायनो होलाबाय साहाखौनो जोंबो थांबाय थानोसै आरोना लासैनो बिसोरो बोथोरा बिराद गाज्रि जानानै माबाखौ दोनथ'बाय आरोना सुटखौ दोनथ'बाय दा नैबेयाव जानो फैबाय नैबे जिथुनाखि जोंनि नैबे स्कुलना बेयाव माने बिनिनो फोरोंगिरि जोंना हिर'आ बेयावनो जानाय लोंनायखौ बानायदों आरोना नै बिथिंजाय संग्रा खावग्रा दङ मा संदोंथाय आं एसे देखायलांसै आरोना नै जोंना एक्ट्रिसफ्रा मा मोनजाखोलै दे खोन्थादो मा जादों दावदै नै मोनसे सिनेमा खालामबा माबायदि जा जगार नांगौ नुवाखै बा ओरै ओंखाम संदों मा ओंख्रि संदों आलु कफि मोनाखै मोनथ'वाखै दासो साहा फुदुंदों जों मोनजालांनाय नंला माथो होनबा नेनो हाला एक्टरफ्राबो बिदिखौ नेनो हायाथ' थाब एकदम होबायलाय आंनो होखाबाय नैलै दावदैजों बुद होबाय बिदि जागोन ना जायामोनथाय होबाय माथो मोनजाफेराखैमोन खिन्थु जिबनाव बिदिनो दावदैजों बुद जानाय माबा गैफेरामोन आं एसे हिर'निफ्राय सोंसै आरोना दहाय माने जेसेबां ब्लग लादोंबाबो माने माबानिफ्राय हिर'निफ्राय नामखौ सोङाखैमोन जुदि जोंहा बानायबाय थानाय एलबामनि नामखौ सोङाखैमोन आरोना दे जोंहा खोन्थालाय टाइटेल नामा जाबाय रग' साफा सिख्ला एसे इउनिक जागोन आरो मेथाइआ एसे आलदायाव लांनांगोन ड्रामा थागोन जों थांसै दै बयबो बाय बाय थांसै लास्टाबाय आरोना अखा दहायनिफ्राय बांसिन हाबाय नै खारगुलायनांबायसो बिदा लाबोबाय आरो जों थांसै बिसोरखौ नैबे स्कुलाव दोननानै जों थांफिनसै आरोना दिनैनि माबा प्रग्रामखौ थांसै थाथ' प्रग्रामा बेखिनियानोमोन आरोना अखाजों अखा बारा सुट लानो मोनाखै दिनै ओरैनो मोनसे बा मोननैल' लाना फैनो हादों आरोना थ' आं दोनथ'नोसै भिडिअखौ बेखिनियावनो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो सोरबा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो आरोना थेंक इउ बाय बाय थेंक इउ फर वाचिं